बियो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बाजार आरो दसे सम आङो ब्लग भिडिअ लाबोनो थाखाय सानदों नोंथांमोननिसिम अननानैहाय नायलांदो आंनि बे प्रेमजित नार्जारी इउटुब चेनेलखौ दायो नै गोथां मैगं फाननायखौ आं भिडिअ खालामदों। बेनो किमान दाम 10 थाखा नै दिंखियाबो दङ जोगोनार बिबार नै लेबु बेसे बे लेबुआलाय भिडिअ खालामदों नै जोगोनार बेगर माबा बेगर मा होनो मा होनोमोनलाय लावथाय बेगर ना नै बर' बिमाफ्रा दासिमबो माने कालसारखौ नागाराखै आरोना बर' बिमाया दासिमबो कालसारखौ नागाराखै दासिमबो माने मैगं थाइगं फाननानैहाय संसार सोलियो आरो ना संसार सोलियो नै ओरैबायदि मैगं थाइगं गोथां बेबायदि मोनो आरोखि बोरै अनिला मा लाबोदों अनिला नै माबा सबाय बिमा गय खान्थाल दे मोजां बर' बिमाफ्रा बिदिनो माने फाननानैहाय बेबायदिनो न'खर मेनटेनेन्स खालामनांगौ आरो ना थास' बिबारा बेसे थास' बिबारा बेसे 20 थाखा मुथा ना गोथावथारलै थास' बिबारा जानो दा लांगोन आरो नै खुमब्रा बानलु गोथां थारुन ओंखारबायानो नै मुदुफुल नै आरो ओरैहाय नै लकेल दावदैबो मोनबावोसो आयं नाफानि नै खाख्लौ बिजौ नै मैगं थाइगं गोथां मोनथारो बे सान्थिपुर बाजारावल' फैनानैहाय लांफैयो आरो एनि टाइम फुं बेलासि मोननो हायो आरो ना आयं मोनो नै औ नै ग्रिन ग्रसार market here let us see guys नै बोरमा बेदरबो मोनो माथन मिट मोनो जाहैबाय आरोखि नैबेहाय सान्थिपुर बाजारावहाय आरो बेलाय नै मा जानो मा लोंनो नै बोरमा जानो गोसो बोरमा लानानै जाहैनो हागोन बेलाय नै एनि टाइम फुं बेलासि मोननो हायो आरो ना बेलाय नै फुं बेलासि मोननो हायो औ सोरबाफोर माने मैगं थाइगं नांगौबा बेदर नांगौब्ला बोरमा जानो ना जानो ना बयलार जानो गासैखौबो मोनजोबनो थाङो आरो नै अमा गोरानाबो ओरैबायदि टेस्टि थारै गोथाव नायब्लानो ओरैबायदि गोथाव नुखायो बेलाय नै ओरैबायदि बरियाखा आबो दंबावोसो ओरैहाय नै लाबावबाय आङो मैगं थाइगं दखानाव आरोबाव ओरैहाय जर्नालिस्ट बायदि मानसिया गुदुं जानायजों मोनसे माबा खामानि मावनांगौ बिदेशआव थांनानै गुबुनफ्राबो सोलोंगौद्रा नुनानैहाय ना बिदि सोलोंनो हायो आरो बिदिनो डेभेलप जा औ मा फानफैदों मादै जोगोनार ना औ थाइसे थाइनै बिदिनो माने बानलु संख्रि सोलायना लांनो ना बेदर जानो ना दे बेहाय एमाव मोननो हायो एमाव मोनो नै बेलाय नै मा नांगौ मोनजोबो आरो एमावबो मोनो नै ओमफ्राय नै मैगं नै सखा बिदै मोननो हायो मा माने
बिदिनो गावालि डक्टर जाहैबाय ना आयं गावालि डक्टर जाहैबाय ओरैबायदि लोमजाख्रु लोमजाख्राफ्रा साफा गिना खाखायो बेखौ लोंबायथाय फैना लांफैनो हागोन आरो नै सानसुफोर बिदिनो दैलि बाजारावहाय बेलाय नै नै लाखाबायानो आदायाबो बेलाय नै बेलाय सखा बिदै ओमफ्राय नै माबा माबि फिथकफोरबो दङ बेलाय नै रेडिमेड दंखासै नै सोनानै बेलाय नै मा मुलि होयो आयं बे माबानि टाइफयडनि जाबाय नैबे जनडिसनि नैबे मेलेरिया उदै सानाय गोजांनाय खारनाय नैबे माबा जनडिस थफ्ला नैबे जाहैबाय माने जायफ्रानाखि गोजांदों ओमफ्राय ओंखाम जानो हाया जादों बेफोर माने खुगा थाफ्ला मोननायफ्रा बेफोरखौ लोंब्लानो साफा जायो आरो ना आयं बेलाय नै फैनानै लांफैनो हागोन आरो नोंथांमोना खुरै लाबोखा बिदिनो माने मैगं थाइगं फाननानै न'खर बेबायदिनो सोलिनो हायो आरो ना सोलोंनांगौ आरो माने गुबुनफ्राबो नायनानैहाय जेन माने सोलोंनो हायो आरो ओरैनो एखाने माने फखाव फवा जायो जे फखा जे एसे एम्फौआ 80 थाखा फवानै थास' बिबार मैथा ओरैनो गुन्दैबो मोननो हायो गुन्दैया लकेल नामा आदा औ लकेला बेसे बेसे लकेला आदा 18नो दिला माने बे लकेल गुन्दै आरो ओरैहाय फिथा दखान बर' फिसाफ्रा बेबायदिनो बर' बिमाफ्रा बेबायदिनो बर'नि कालसारखौ लाखिगासिनो दं आरो मादैया नै बेलाय बर'नि कालसारखौ बेबायदिनो लाखिगासिनो दं मादैयाबो बेलाय नै फिथा हमनो आरो फिथा जायो आरोखि बर'आ गोदोनिफ्रायनो